बेलायखायनो खा खामो तै बेलायखायनो वानावो चिनि दफानि कपालो सुदु बिरमान सातक टेक्तो हायके बुइबाय मुसुंथि थुंजाक माने खायजाक माने अब हायकेनो जों हायनो हाय चिनि बुखुक ओ तैलामुरा मंगिया कामी आरडी ब्लॉक नि बिसिङाव खायजाक पानबारी दङ पानबारी कामीओ चिनि बुखुक खरकसा उसगांगो 10 बाय गैंग रेप खायजाक माने अब बेलायखाय वानामा सिंसा ताय साना थांगा हंखाय जलिमा सिंसा अब हायचिन बुखुक रक खायजागो गोगों जागावो अब हायकेनो 6 जना बाय जे गैंग रेप खायजाक माने चिनि बुखुक खरकसा बनतै जों पार्टी आईपीपी नि अनगायै जों मालायखा चिनि मन्त्री रक मालाय थांका चिनि तै बाकी लीडर्स रक मालाय थांका दिनै बोरै बदल नि अनगायैबो फायजाक जों आईपीपी नि अनगायैबो फायजाक तै गोबां मा लीडर्स रक जों बाहायखाय चिनि बर' रकनो मथांगै मान सुबाय मान आबनि बागैनो फायजाक अब हायके जों चिनि आईपीएफटी पार्टी नि अनगायै चिनि बुखुक न जेबाबे रेप खलायके सय बिचार जों नायो ताई जे दुस खलायका दुषी रक ओ दुषी रक नि उपयुक्त जों शास्ति नायो 6 जन नि बुमं परिष्कार खलाय थाना एफआईआर खायजाक अब व्हाट्सएप ग्रुप मीडिया रक जतनो खाजाक जों ओ जे 6 जना जे गैंग रेप खलायनाय अब हाय 1 जी रक न बंनि सामुंनो सेलेंगै बरकनो उपयुक्त शास्ति रनानि बागै जों गभर्नमेंट न सानाय प्रशासन न सानाय ताई जों चिनि पार्टी नि अनगायै जों मुभमेंट खलायनाय जाते बनि उपयुक्त शास्ति हंथुं ओ जे 6 जना रकनि आबनि बागै जों दिनै बरकनो मालायाखै बंनि गार्जियन सं बिकक साका बंनि एफआईआर कपि रक नायखा तै बेबाक बरकनो बसक जों हेल्प खलायमान हेल्प खायनानि बागै जों पार्टी नि अनगायै इनिशिएटिभ नावै दङ तै सामुं तां दङ फादनि ताखुकतै बुखुक सं आं कबकनानि मुचुंगो चिनि दफानि चलांथुं बोरियंथुं बेबाक ताखुकतै बुखुक सं रकनो जों जेकुनु जरावो अब हायकै बुइबाय ता फुइसलक जागदि ताई बुइबाय ता थकाय जागदि अब हायकै चिनि कपालो तै बिरमान कतालखै उंयातै जतनो सचेतन तमा तंनाय एवं जे बररक चिनि दफानो तिनि हानो सकमना नाय दंगो कचकना नाय दंगो सेकनानि नाय दंगो दाबुना जों 6 जरा बसालायनानि ताई बरकनि उपयुक्त जवाब नानि आबन बागै बेबाकनो कबगो अब हाय बिपद बियाल जरावो ताई दुख बिरमान टेक्तो जरावो आगुबै सायजानि जतनो हामबाय।